Ini jaga ya. Ukira gram Jogdei Mespara. Jogdei Mespara. Be report a मोननैबो नोंनि ना? बे जाबाय फार्स्ट रिपोर्ट 16/6 नि ना? बे जाबाय 18/10 दिनै 28 तारिख 10 दिन सिगां बानायदों ना? नोंनि आगोलाव मा दङमोन? आंना गल ब्रादाराव अन्थाइ दंमोन ओमफ्राय मोनसे टिउमार दंमोन ओमफ्राय फायखाना क्लियार जायामोन दा आगोलाव नोंनि दङमोन टिउमारा 21 cm 2.1 cm माने 21 mm दा नोंना ओंखारबाय 19 mm माने बहुत खमायदों 2.1 cm माने 21 mm दा दङमोन मोनसे 19 mm ना आरो मोनसे दङमोन 23 mm sorry 28 2.8 cm और बे ओंखारबाय 1.8 cm माने 18 cm मोननैबो 9 mm खमायदों ना पायखाना क्लियर जाबाय दाथ' जेबो असुबिदा मोना दा असुबिदाया एसे खमायदों आगोलनिफ्रायबो अन्थाइबो खमायदों गलब्लाडा आरो टिउमारा 9 mm खमायदों मोननैबो 9 mm खमायदों दे थैंक यू नों वीडियो बानायनो थाखाय रिजाल्टआथ' बिराद मोजां फैबाय ना बेखौ जाबाय था खुलुमबाय मा नाम नोंना रंजाली ब्रह्म बेथ' लिरनाय दं रिपर्टआव बे रिपर्टआ जाबाय नोंना 23/8 नि ना 23/8/25 नि दिनै बानायदों 15/11 आगोलाव लेफ्ट साइडआव नोंना 6 दङमोन दे 43 mm 39 mm cyst left side left of cervical da gila left of cyst jongo gila je this cysta da mane danger hamne nagara kintu ningna 8 to ar dini 11 na 8 निफ्राय 11 15 8 23/8 नेबा 9 हमदो 9 निफ्राय 11 मास मोननै जों नोंना क्लियर जाबाय बे टिउमारा 43 mm टिउमार दङमोन बे टिउमारा मास मोननै जों क्लियर जाबाय नों भिडियोआव फैबाय बेनि थाखाय नोंखौ थैंक यू थैंक यू बिराद गोजोननाय मोनदों आङो गिदोंमोन आङो संग्राम खालामबाबो गिगासिनो इसोरखौ बानगासिनो आं मा दाथ' सिन्था गैया दा बे रिपर्टआवहाय मोजां माबाबाय होननायखाय बिराद मोजां मोनबाय आरो नङाबाथ' टेनसनानो मा जागौमोन आरो बिदि माबायाखैमोनबा नों भिडियो बानायदों बेनि थाखाय नोंखौ बिराद धन्यबाद हरबाय मानो थाखाय नोंखौ नायनानै आरो मानसि फैगोन ना बेबादि मेरला केस दं माने अपारेशन खालामनाय मानसिफोर आंबो मबाइलाव नुनासो फैखादोंमोन सेनि चेनेला ओइ माबाया प्रान्जलनियाव नुनासो फैखादोंमोन आंबो बे प्रान्जला दा बिराद मोजां दे जिखुनु नोंखौ धन्यबाद नों भिडियो बानायदों भिडियोखौ हगारगोन आं दे আপোনালোকৰ ঘৰ ক'ত আছিল আমাৰ ঘৰ পাঠশালাত আছিল আচ্ছা আমাৰ মাৰ এই কেঞ্চাৰ ধৰা পৰিছিল ৰোগত 6 পইণ্ট কিবা আছিল এতিয়া বৰ্তমানলৈ আমি আৰেমা ঔষধ খালোঁ আৰেমাহৰ মোটামুটি ভাল ফলাফলে পাইছোঁ 3 মাহত আমি টেষ্ট কৰিম বুলি ভাবিছোঁ এতিয়া ক'ত টেষ্ট কৰিছে গুৱাহাটীত কৰিছিলোঁ গুৱাহাটীত টেষ্ট কৰিছে গুৱাহাটী বি বৰুৱাত ক'ত কৰিছিল পানবুৰী গ'ল মোৰ নামটো আচ্ছা আচ্ছা এই মানে হস্পিটেলত টেষ্ট কৰাতে আপোনালোকৰ কেঞ্চাৰ ওলাইছে কিমান পাৰ্চেণ্ট ভাল পাইছে বুলি মানে আশা কৰিছে কিমান পাৰ্চেণ্ট ভাল পাইছে মোটামুটি 50% ধৰিব পাৰে 50% ঠিক আছে মানে আপোনাক কথাটো মানে আপোনাৰ যেহেতু বেমাৰটো 50% ভাল পাইছে গোটেইখিনি ভাল পাব আৰু চিম্পটমটো মই দেখা পাই আছো বাইদেউ ভাল পোৱা বুলি তো ভিডিঅ' বনাবৰ কাৰণে ধন্যবাদ দিছোঁ আপোনালোকক কাৰণ মোৰ মানে এছামিছ লেংগুৱেজত বহুত কম আছে ভিডিঅ' তো এই কাৰণে যেহেতু ভাল হৈ আছে আৰু ভাল হ'ব আশা ৰাখিছোঁ ঠিক আছে ধন্যবাদ